स' लोगोफोर नै बेबायदि नावखौहाय गोदो फिल्मफोरावसो नुलाबायोमोन आं दिनै मोगथाङाव नुफैथारबाय नै बाब बेसेबां गोलाव ओरैबो हाथाय गोनां आरो ओरैबो हाथाय गोनां आरो नै लोगोफोर बाब बबे जायगानिफ्राय लाबोदोंथाय बेखौ नोंथांमोना खोन्थालाय बबे जायगानिफ्राय लाबोदों बेखौ मोसाखि मोसानि खिसोबावनोलै मा जायगानिफ्राय लाबोयोथाय बाब नै सयथि बिसोर बेयाव बेयो बायसान्स माबा जानानै सिङाव हाबलांनांगौबा थोरोबखागोन बिसोरो फुरा थोरोबखागोन आरो ना बाब नै माने दंफां ओरैबायदि टेकनिकै लाबोदों आरो ना बिसोरो एकदम औवा माबा थनै ओरै खाबाय खना ओरै खना खाबाय आरो ना मोननै खानानै एकदम दंफांजों दंफां ओरै खाथाबना लाबोजोब्बाय आरो ना नै बाब ओरैबायदि टेकनिक दं आरो ना मा बुंबावगोन आरो बाब आरो दैयावलाय बिराद गोथौखालै सयथिबो गाइस ब्रह्मपुत्र होनना बुङो आरो ना बा बे जायगाखौ बाब मा फंबायाबो गाखोथारसै नै फंबायाबो गाखोथारबाय मोजां थाबाय दे फंबाय गोलैगोन फंबाय गोलैगोन इंगि बाथोन ना बाथोन फाग्लाया फैथारबाय नुवाखै नै वाव नुदों आरो स' लोगोफोर आं बेयावनो दंफैथारो आरोना ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो ना आं लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ गाबोन फुङाव नुगोन आरो ना जायगा बिराद मोजां मोनबाय आं दिनै ओरैबायदि फेन्टास्टिक जायगा आरो ना नै बाब जिरायनाय लां माबायदि दालाङा अ नावसो सरि नावआव जिरायफेरनाय बे आरो दिनैसो खनसे चार्ज गैलालै मबाइला लोगोफोर सिनसो दोनथ'बाय